ओमफ्राय ओरैबायदि बिउटि प्लेस सेन्देलाथ' रोंना थार्ड क्लास सेन्देल गैया बेखौनो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दायो जोङो मेघालयाव दंफैयो आरो ओमफ्राय जोङो दा पुलिस बाजारनिफ्राय मावरालां होननाय मोनसे जायगायावहाय थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिउखौ देखायगोन आं थांगासिनो नै हाजोआव मावरालांनिफ्राय मा बुस्थु खाथि दंथाय लामाखौबो एफा एनै देखायनोसै आङो ओमफ्राय ओरैबायदि ट्राफिकमोन आरो जों बहुत लेट जालांगासिनो दङ ट्राफिकआव थाबथाय ओरैबायदि बरिं मोनबायमोन आरोना ओमफ्राय ओरैनो भिडिअ लालांबाय थाबाय जों दायो फुंनि ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों ओमफ्राय लोगोफ्रा दखानाव सोंहैबाय मेंनाय मोनबाय नामा ट्राफिक एकदम आंहा खर'आनो थिग गैया इयो दाख्लै गोबाबोदों मैया गोबाबोदों बियो गोबाफेरामोन ओमफ्राय गोबादों आरोखि जोंहा दायो ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों मोनथ'वाखै ओमफ्राय जों दा मावरालाङाव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय दायो देखायगोन नेनानै थाबाय थादों नायलांबाय था स' गाइस जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय ओमफ्राय दा दसे उनावहाय जोङो मावरालाङाव सहैसिगोन आरोना थांबाय थानोसै सिदानो थौबाय थादो लोगोफोर नायलांबाय था भिडिअ एसे मोजां मोनबायना उदैया ब्रेकफास्ट खालामनानै बाना फुङाव जेबो जायाखैमोन ना ओमफ्राय बादामसो जाला बायदोंमोन मैया बायनायखौ गेस जागोन नङाबा पुलिस बाजारनि बादाम थ' नायलांबाय थादो नोंथांमोना जोंजों लोगोसे वाव सो एक्साइटेड नोंगौ ना मावरालां थांनो नंगौ बोसोरनै जाबाय प्लेन खालामनाया केन्सेल जाबाय थायो बेयाव थांनो होननानै फाइनालि जोङो दा एग्जाम जोबनानै एसे फ्रि जाबाय नालाय दिनैहाय साक्सेस जानायनि लामायाव आरो नोंथांमोनाबो नायलांबाय था ओरैबायदि मोजां भिउआ फट'फ्रावसो भिडिअफ्राव नुयो दिनैहाय जोङो फाइनालि रियेलाव नुनो थांगासिनो दङ माखासेफ्रा केमेरायाव लाजियोबो बिसोर ओंखारानो लोगोफोरा लेभेल गोजा बयफ्रेन्डखौ गिदिंनो फैखोमाजोबदोंसो बाय बाय नायलांबाय था दा दसे उनाव नुसिगोन लामाखौबो एसे देखायगोन हायोबा दा जों थांगासिनो दङ लामायाव ओमफ्राय ओरैबायदि मोजां भिउ नुलांदों आरोना ओमफ्राय नै लामायावनो गारियावनो फेक नेल्स लगायलांबाय आरो ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनदों आङो ओमफ्राय गुजाबाय थादों आङो माने आथाया थायाखै आरो मोजाङै ओमफ्राय बेखौनो देखायस्रो थांगासिनो आरो आङो भिडिअआवहाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों ओमफ्राय एसे गोराबो थायो ओमफ्राय बार नांबाथाय एसे थाब गुगानो नागिरो आरोना माने आथाया मोजाङै थानो नागिरा मोजाङै लाबाथ' मोजाङैनो थायो ओमफ्राय आंना मोख्रा बायदिना लामा ओरैबायदि मोजां भिउ नुलांदों आरोना बुंनो नांला माने गावनि मेगनजों नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय आरो टपआवथ' बुंनो नांला ओरैबायदि मोजां नुलांबाय थागोन नायलांबाय था मोजां जाथारबाय बारा गोजान गैला जों बिराद गोजान फैबाय लामाखौनो एक्सट्रा होनांगौमोन नोंथांलाय ओरै हाबनानै फाइनालि गाइस मोनथारनोसै बावला बारा गोजान गैला बिराद मोजां लामा मोनबाय जोङो नायनो गोसो दंबाथाय इन्स्टाग्रामाव नायनो हासिगोन saniyabasumatary आरोना नै मोजांथार गाइस आंखौ दसे नाय देलायनाय खारबाय जुमाबाद खालामजोब्बाय मेघालयावहाय वाव सो बिउटिफुल नायनो हागोन नै सिख्लाफ्रा टेन्टआव जोब्बाय जोङो दायो मावरालां भिलेज सफैबाय आरो ओमफ्राय हाबनोसै ओरैजाय सिंथिंजाय
guys जोङो finally सफैबाय ओमफ्राय बोथोरा ओरैबादि मोजां ना सान्दुं दुंनानै होदों जों बेबायदि सान्दुंखौनो नागिरखादोंमोन आरो ओमफ्राय नायलांबाय था दा देखायगासिनो दं आङो ओरैबादि मोजाङै पिसफुल जोङो हाबजेनबाय आरो ना एन्ट्रि खालामनोसै या या दुंगासिनो मोजांथार या झुला फैदो लोगोफोर no plastic zone tiket लाया नामा होआसै माथो सफैबाय जोङो नायदो नायनो हागोन नै भिउखौ ओरैबादि हेभेन बायदि नुदों माबायदि मोनखो फैनानै ओरैबायदि गोजोननाय 2 years नि सपना आज पूरा हो गया और दिखाई यो इसे निकले यो ओरैबादि मोजां या मा होनबावनो आरो जायगाखौ भिडिअ माबायदि नुदों आं मिथिया खिन्थु रियेलाव ओरैबायदि रियेलाव साबसिन ना अनेक साबसिन ओइ हाजोआव हनै फिसा मोजां लोगोफोर ओरैबादि मा बुंनो खोथायानो जोबगुलायनाय आरोना एकदम नायनो हागोन नै सारिय'पाले फै एसे खाथियाव देखायदो मानसिफ्रा बहुद खम आरोना माने बहुद खम फैदों मिथिया मानो जायगाखौ बारा मिथिया मिथियो खायफा थेवब्लाबो माने गोजान जाथारोना शिलंनिफ्रायबो जोङो ओरैबादि गोजान फैबाय शिलंनिफ्राय खै किल'मिटार फैखो जोङो 84 किल'मिटारसो फैबाय जों बहुद गोजान नायनो हागोन नै भिउआ जन्नत गोजां नै एसे एसिन थांगोनसै वाव दारै थाबायलांबाय बेयावहाय एसे फिसा गार्डेनबो खालामनानै दोनलायलायगोन जा मोजां बारना दं नै इथिं बानायगासिनो बटिपुल गाहायावबो बिराद मोजां सुकुन बेखौनो नायनो थाखाय जोङो फैखादों आरो बोसोरनै सिगां नुनायनि खोथा ओमफ्राय जोङो फैनो सानबाबो फैनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै फैनो मोनबाय फाइनालि गोजोननाय मोनबाय ना जों गाहायाव ओंखारलांनो नागिरदों जों माने बिसोरो गोजौआव फट' लागासिनो दं सिमेन्ट ना दंफां हनै बैयावहाय अर खामबाय सावखो ना माखो मिथिला गाइस जोंहा नै दख'ना गानबाय दख'ना गाननानै एसे फट' लानोसै भिडिअ लानोसै रिल्स लानोसै थांसै माबायदि नुदों खिन्थानो नै बिउटिफुलखौ नाहर बेनिफ्रायनो दोरोदनो रोंला जों दाबो थारमाने ओरैबायदि बिउटि प्लेस सिन्देलाथ' रोंना थार्ड क्लास सिन्देल गैया बेखौनो मोजां नंगोनदां होद खंहे जाबाय थांफिनगासिनो जोङो दायो बिराद फट' लाबाय भिडिअ लाबाय
अखाखौ फुथ'वासै दसेनो खुवा खुफबजोब्बाय बिदि नङामोन दहाय जों फैबा जोंलाय सानदोंमोन शिलंआव माथो गोजांथारा होननानै ओमफ्राय दसेनो गोजांलाजोब्बाय मानो होनबाथाय खुवा नै बेवहाय बिराद मोजां मोजां हाजोनि भिउसोमोन नुखादोंना नोंथांमोना खुवाखौ मबाइलाव बारा सिनायबावाखै ओरैनो डेन्जार आयौ बारा गुसु जाथारबाय थ' लोगोफोर नै नायनो हागोन दहाय जों थांनायाव ओरैबायदि सान्दुं मोजां ब्राइटमोन आरोना ओमफ्राय दा फैनाय टाइमावहाय ओरैबायदि खुवा लोगो मोनबाय जोङो दसेनो लामायाव एकदम आन्दायजाजोबलायनाय आरोना मा बुंनो आरो शिलंनि बोथोर बेबायदिनो दसेनो मोजां दसेनो गाज्रि बिनि थाखायनो मालाय गावसिनि जायगानि मानसिफ्रा मालाय सुइटार बेफोरबायदि गुदुं सि गाननानै थाबाय थाखायो जोंहाथ' जेबो गानलाङाखैमोन लाङाखैबोमोन ओमफ्राय बिदिनो गारि सिङाव थानायखाय बारा आन्दाजबो मोनाखैमोन आरोना गोजांनायखौ थ' नोंथांमोना आंनि दिनै भिडिअखौ नायना माबायदि मोनखो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब